हानजाफोरखौ खारबाय गुरै खावलायहरबाय Sampai lagi bro, sampai sampai 2 minit selesai. Iya. Aksi di pela. Ya, udah. Saya tadi begitu lagi nak berai je selesai. Aksi pela. Jeng lepas lakinan di हाबाफारि दिनै जोंहा जोबथि हाबाफारि दं बे जोबथि हाबाफारियाव जोंहा गेवलां मेल बे गेवलां मेलाव जोंहा दिनै मानाव गेदेर जोंनि ओनसोलनिनो जाखांफुनाय मानगोनां सिख्ला मोनसे हमनो हानो नागिरबाय आरो आइजोफोरा जोंनिया दासिमबो हमनो हायाखै मोनथारनोसै मोनासै दे मोनबाय आवरि मोनबाय Này, ra xe. Ra vai. Hendak. Hombai. Langsung naik kela. Rongga naik kela. Benasi. Ini. Saya बिथांमोना जोंनि बे बिथांमोनखौ थाबैनो फैनो थाखाय खावलायनाय जाबाय मानो होनब्ला